बड़ा वाला ठूस दीजिए Everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो दिनैहाय आङो थांनो नागिरदों दाबसे जायगायावहाय थ' जोंना हस्पिटालनिनो सासे स्टाफ आरोना सासे माने सानै हौवा हिनजाव जाबाय दायो थ' बिथांमोननि दिनैहाय रिसेपसन दङ बेवहायनो जोङो इनभाइटेड ओमफ्राय जों गासैबो थांनो नागिरदों दायो माखासेफ्रा थांजेनबाय माखासेफ्रा थाङाखै दाबोनो जों थांनोसै एबार मानोना आंनाथ' गथ' गोरलैबो दं नालाय बेखायनो आङो थुदो थुदो थांदोनि होननानै बुंबाय आरो थ' नोंथांमोना जुदि नायलांनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो दायो जों साब्रैजों थांगासिनो दङ सब लोग हाय बोल दो हाय दायो माखासे मानि जोंना स्टाफफ्रा फैबावाखै बिनि थाखायनो जोङो नेगासिनो दङ जों लोगोसे थांनो होननानै सानदों दा साबैसे सफैयो नायनोसै बयबो मानसिफ्रा आंखौ गोमोजोबबाय आरोना एकदम इउनिक स्टाइलाव फैथारबाय आं दिनै गावनि एकदम हारिनि आइडेन्टिटि एकदम दखना गानलायनानै फैबाय नालाय मानसिफ्रा गोमोजोबबाय आरो माद्रासबिलाय जोबोर समायना नुथारो आयु सैमाया रायजोफोर ओमफ्रायहाय नै नोंथांमोना नायनो हागोन आं गाननाय बे ब्लाउसआ माब्रै नुदों आरोना बेबादि ब्लाउसखौ नोंथांमोना मोननो हागोन बिरादनो आंनियावहाय गोबां भेराइटिस अफ कालार मोननो हागोन नोंथांमोना डिजाइनबो बेलेग बेलेग दङ बिरादनो समायना दै फार्स्ट पिसखौनो आंनो गानग्रोबाय आरो जोबोर समायना दायो बेखौहाय नोंथांमोना जायनो नांगौ नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन आरोना दखनाजों लोगोसे गानफानो थाखाय मा कालेक्सनफोर दं आं बेखौ नोंथांमोननोहाय आङो देखायलांगोन उनावहाय दिनैथ' आङो हाबा जानो फैदों नालाय दायो आं देखायनो हानाय नंला एकदम कालाराबो बिराद मोजां दै आं 34 साइज गानदों ओमफ्राय नोंथांमोननो सोरनोबाफोर नांगौबा बे सेम कालारखौनो 36 नाम्बारबो मोननो हागोन नोंथांमोना और भी ज्यादा करके स्माइल दे दो वाओ किसी को चाहिए तो ये लोग सिंगल है हाँ मैं मिंगल करा दूंगी कमेंट बॉक्स में सब मैसेज कर दीजिए मुझे ये नहीं जों सफैबाय थांनोसै हाबफैबाय नै बेयो गावनिनो न' आरो गावनिनो दुल्हन एंड दुल्हा राजा बिथांमोना जिरायनानै दङ बेवहाय बिसोरो सानैबो सार्भिस मावो जोंनि हस्पिटालावहायनो हाजबेन्डआ जाहैबाय डक्टर हिन्जावा जाहैबाय नार्स सो बेनो बार बार আসবে না তোমার হাসতে হবে বেশি করে হাসো আজকে चिकन पकौड़ा जानो से नहीं सुंदरी सब ये देखो खाने बड़ा बड़ा वाला ठूस दीजिए मुंह छुपा के खा रही थी ना अभी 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 ओके ये चुप के क्या खा रहे हो तुम लोग एक बार भी वीडियो में नहीं अच्छा से खाओ और भी ज्यादा ले वन दायो ओंखाम जानो फैबाय जानोसै लोंनोसै खारनोसै थाबैनो खारनोसै दे दीजिए ज़्यादा नहीं थोड़ा सा
दायो स्टार्ट खालामनोसै जानोसै एकदम पूरा हाँ डाल दीजिए पेटी डाल जाखांबाय लोंखांबाय जोङो दायो बयबो जों दानिया थांनोसै अभी हम लोग जाने वाले हैं ना बाय बाय कितना सारा खाया ना सारा खाया मछली का झोल भी गिर गया मेरा कपड़े पे हाँ ये मुझे याद कर रहे हैं If we tried it, we can make it. But don't we ever just take some chances and stop your thinking and start your living. Get your shoes on, we're going dancing. बिदिब्ला रायजोफोर दिनैनि बे ब्लग भिडिअ'आ एसेनोसै बयनिबोसिम गोजोन्थों love you all